हेलौ लोगोफोर, गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरोना। गिसि लामनो नागिरदों आरो आङो। ओमफ्राय माबोरै दं नोंथांमोना? जोंबोथ' बिराद मोजाङैनो दं आरो। अखा हालाय सान्दुं दुंलाय माने जियानो मोजां राननो रोंला नै लोगोफोर। आं दा फोराननो लांसै आरो दासो एसे अखा मा होनो अखा हागानानै सान्दुं एसे ओंखारदों नालाय, ओमफ्राय दा लामहैसै आरो। ओमफ्राय लोगोफोर, आङो दहाय गय थाइसे लेमनानै लादोंमोन, ओमफ्राय बेखौ माने जाफ्लांबाय थायो, माने नुबानो जाफ्लांबाय थायो, जाफ्लांबाय थायो। माने बे गय थाइसे खावना दोननाया जोबागौ मानि जायगाखौथ' दोनखाना लानाय नालाय, ओमफ्राय जाफ्लांबाय थासिगोन आरोना आं लोगोफोर, बेखौ माने जोबागौ मानि। आयु हाबाब, फेराया नै गबोलायबाय आंना फेराया। आयु आयु आयु, माबायदि जाथारदोंनो। अमा फिसाखौ ख्रेब अख्रेबना दोनबा मा जागौमोन दे। अब्लासो दहाय फुङाव दुगैनानै बाथरुम सिङावनो जिखौ लामना दोनदोंमोन आरोना आङो। ओमफ्राय मा होननानै गबबाय थायो बे फेरायालाय? आयु आयु आयु, लाखिनो हाला, इमान बोलो जादोंना बियो। हाया गुरै नालाय लोगोफोर, दा दैज्लां बोथोर ना, ओंखायनो गलाबायबाय दं आरो। ओमफ्राय नै लोगोफोर, फिसाजोनि जि सुनो बुथुमना लाबोलायबाय आरोना आङो नै गोसोम गोफा। ओमफ्राय नै मालाय माबायदि खालामना लाबोदों नै, जि लेथ्रानो आयु। माने दाखालि बिफाजों फिल्डआव थांदोंमोन आरोना, ओमफ्राय मालाय जि माबा सानिफ्रायनो जुद्रु जुद्रु बोबाय थायो आरो हायाव जुद्रुनानै गाहायाव ओंखारख्लायलांबाय थादोंनो। ओमफ्राय बेफोरबायदिबा बोरै मा होनो लंपेन्ट मोजां थागोन दे ना? एफा बिदि लेथ्रानो। दा सान्दुं ओंखारनायखौसो ओंखारियावनो जि बुरजा जाना दंमोन। माने बेखौ गानलाय बेखौ गानलाय गानबाय थायो नालाय, गस्लायानो थाया आरो। नै जोंहासो बोराय बुरै ओमफ्राय फोथाराव माइ नायनो फैबाय आरोना। माबा माइआ गाहाय जाद नै इयो, बिदिनो हायथु हायथु जाद, ओइखिनिया हाग्रा जाजोब्बाय। ओमफ्राय नै जोंहानाबो गोजौ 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 सोमखोर समायना जाजोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय माबा फोथार गेजेरावनो आंखौ दिंखिया खानो होननानै लिंनानै लाना फैदों आरोना। अबेयाव दिंखिया नुदोंथाय इयो? दा थांबाय थानोसै। आयु, हाग्रा इसे जादों नै खन्द'आ, जोंहानाबो नै हाग्रा एसे एसे दं आरो। ओमफ्राय बिदि बायदि माइ गोजौआवथ' सिफुङाथ' थाला, सिफुंबो नागिरदोंमोन, बेयाव थायाहाय, बै खन्द'आवसो दंमोन आरोना। ओंख्रियानो जेबो गैया, माजों जागोन? माबायदि मोनदों फोथाराव फैनानै? माइआ जौबायानोमोन आरोना, एसे एसे हाग्रा जादों। ओइ मालाय बे जग्रबसेखौनो खानो लिंना लाना फैबाय आरो इयो। मोननै मोनथामल'थार नै, गैथारा फोथार गेजेरनिखौ। बै बेसेबा गोजाननिफ्राय फैनानै बे मोननै मोनथामखौनो खानो फैबाय आरो। नै इखौलाय नैबे थम मोननायखौ ओइ नै खाबाय आरो बिथाङा। आङो केमेरामेन जाबाय, ओमफ्राय बिथाङा खाबाय आरो। ओमफ्राय नै इदि नायदाव नायदावखौ जाया नामा? मा नायदाव नायदाव बेलाय? बिदि नायदाव नायदाव। नायदावखौ जाया। बेखौबो आरो ए बेखौनो होसोना फैथारबाय आरो। दा बायदियावथ' सिफुं मैगं गैखाला, अबेयाव सिफुं मैगं मोनबावनांगौ जाखो? नै लोगोफोर, जोंहानि माइ खाथियावबो खाफैफिनबाय आरोना, जि आराम आराम नै। आ बिदिखौ खायोना खाया? आंहा बै गथा जानायखौसो मोजां नुयो। ओमफ्राय बोराया बै खाबाय आरो। नै बिदिखौ जायानो, एसे बिजला बारा जायोनो नै बिदिया। ओमफ्राय बिदिया मोजां आरो। आयौ, बाला जिबौफोर थागोनहाय। हुर हुर, जों फैदो दै, जों फैदो। जिबौबाबो खारना हो, जिबौबाबो उन्दुना दं ना माना दं बेयावनो मोनो आरोना। लामाफोराव खानोसो डिस्टार्ब आरोना, दङ आरोना जोंहानाव। ओमफ्राय दा बेरा बारसिनासो खानांगौ नालाय, ओंखायनो खाया। आयु नायलाय, नै जि गोजौ गोजौ, रिम बारना होबा मा जागोन दे? गिनो ओंखारोहाय आङो, बिराद गिनो ओंखारो आङो। बारा जाखायाहाय, एसे एसेल' जानांगौ, होमबासो गोथाव जायो। बुरजा जाबा गोथाव जायाना लोगोफोर। दिंखियाखौनो जाथाराखैमोन आरोना, जि गोबाव जाबाय। ओंख्रियानो जेबो गैया, सानफ्रामबो सानफ्रामबो मा जागोन मा मागोन। नै बोराय बुरि सानैनिबो जाबाय बोथिसे, मेरला जाबाय। नै बेनो बेखौनो जाख'लायनोसो हानाय नंला, माबा माबि लगाय देरबावगोनसो आरो। थांसै ना, जाबाय बेखिनियानो। आरो नै थोआ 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 खागासिनो मालाय आरोबाव। दे खा दे, आं नायबाय थानोसै होनबा। दहायनि दिंखियाया दिंखियाजों मुदुफुल बिबारजों, ओं मुदुफुल बिबारजों एवबाय। मुदुफुल बिबारानो एसेल' जाबाय, बुरजाबो मोनदिया आरोना। ओमफ्रायो मुदुफुल बिबार होनायखाय दाउदै होआखिसै, दाउदैखौनो दैसे दैसे बयल खालामबाय आरो। 6था फिसाजोआ दैनै जायोनो मालाय। ओमफ्राय नै दा रेडि जाबाय आरो। दिनैना ओंख्रि गैया, बिजोंनो जानांसिगोन आरो। बिदिबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन। बाय बाय लोगोफोर।